মানে सोरखौ जाम्बा खालामनो नागिरदोंमोन निश्चितভাৱে অৱৰক্ষা সমিতি অলপ মানে মাজবাটতে ইফাল সিফাল হৈ मालपानि होनाय खोथा फोरमायदों हिराखरनिया बिथाङा बेजों लोगोसे बिथाङा मा होनदों बिटिसिनि 15 सिटनि गेजेराव मोनबा सिट देरहानायनि खोथाखौबो बिथाङा फोरमायदों बेजों लोगोसे सिलिन्डारनि शर्टेज नुजानो हागौ ओंखाम संनाय सिलिन्डार आसामाव शर्टेज नुजानो हानाय बेजों लोगोसे प्रमोद बर' सारा एमपि जाबाय आरो एमपि जानायनि सिगांनो बिथाङा जेराव प्रप'जेल होदोंमोन बेयाव जि एमएलए नि गोनांथिमोन इउपिपिएलआव सास्नि एमएलए फोर दंखायो बेजों लोगोसे साथाम एमएलए नि गोनांथिमोन नाथाय बिपिएफ आरो बिजेपि थासान्दियावबो बिथाङा इउडिएफ नि साथाम एमएलए नि मानो हेफाजाब लाखौ प्रप'जेल होनायाव बेनि सायाव मोनसे सोंथि बयनिबो ना इउडिएफ जों प्रप'जेल जानायनि थांखिया बेसों जे इउपिए यूनाइटेड प्रोग्रेसिव एलायंस जानो थांगोन नामा होननानै सोंनाय जोंनि गोसोआव बेजों लोगोसे हाग्रामा महिलारि सारा गोबां खोथा फोरमायदों नोंथांमोना भिडिअखौ नायलाबा एसे एन्टारटेनमेन्टबो मोननो हानाय नोंथांमोना भिडिअखौ नायलां बिथांनि खोथा बुंनायनि जाफोर सुर बेखौ नायनानै गोबाङानो मोजांबो मोनो मा बुंदों बिथाङा नोंथांमोना नायलांबानो जाबाय एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बयबो हानजाया मदद होयोब्ला राजखान्थियाव फैनायनि बाथ्राखौ एसे इंगित होनायखौ नुनो मोनो मा बेखौ नोंसोर मिथिगौना मिथिया माने सोरखौ जाम्बा खालामनो नागिरदोंमोनलाय बबे दुनियाव नुखो सोर सिपिएमआ हयथ' नोंजों एलायन्स दंबा सोरबा कंग्रेसआ एलायन्स दंबा नोंखौ सापर्ट खालामगोन नोंहा सोरजों एलायन्स दं क्लियार खालाम नों अल पार्टिजों एलायन्स खालामखांबाय नामा बिपिएफजों कंग्रेसजों बिजेपिजों सिपिएमजों इउडिएफजों रायजोर दल आसामाव बहुत पलिटिकेल पार्टि दं रायलायनानै बेबादि जानो हायोबाथ' मोजां रायलायदो बिपिएफजोंबो रायलाय कंग्रेसजोंबो रायलाय बिजेपिजोंबो रायलाय इउडिएफजोंबो रायलाय रायजोर दलजोंबो रायलाय सिपिएमजों रायलाय सिपिआइएमएल दं हाजारथा दल दं बे दलफोरनि हेफाजाब नांगौ होनदों दा दिपेन बर'आ मोजां आइडिया दिपेन बर'ना देरहागोन बियो गासिबो दलनि हेफाजाब लानो नागिरदों दा बबेहाय नुफोरखो बबे दुनियाव नुफोरखो बेबायदिलाय मासि जिखिनि रानलायनाय मासि जिखिनि बिटिसिआव मासि रानलायनाय बिजेपिनि मोनब्रै आरो बिपिएफनि जोंना बिदि नङालै आङो नुदों चिफ मिनिस्टार बिथाङा आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों बिजेपिआ मोनब्रै लागोन बिपिएफनो 11टा हगारगोन होनना बुंदों बे 11टा हगारनायखौ दिसपुराव नांगौना नाङा मानो जोङो एनडिए हिसाबै मथथे 15टाखौबो दिसपुराव हरजोबगोन आं क'क्राझाराव 13টা আমি তো বিচারা মানুহ আমি বিচারা মানুহ যিমান দিয়ে আমাক লাগে মুঠতে বিটিসি উন্নয়ন হ'ব লাগে সেইটোৱে কেণ্ডিডেট কেতিয়াবা ডিক্লেয়াৰ কৰাৰ সম্ভাৱনা আছে কেণ্ডিডেট ডিক্লেয়াৰ মানে ইলেকশ্যন যেতিয়া ডিক্লেয়াৰ দিব ইয়াৰ পিছত হ'ব নিশ্চিতভাৱে অৱৰক্ষা সমিতি অলপ মানে মাজবাটতে ইফাল সিফাল হৈ আছে মই ভাবোঁ আজিৰ পৰা তেওঁলোকে সঠিক এটা লাইন লৈ আগবাঢ়িব বিশেষকৈ ৰাজনৈতিক সংগ্ৰামখন আৰু গণতান্ত্ৰিক সংগ্ৰামখন তাতে আৰু কিছুমান সামাজিক সাংস্কৃতিক কিছু কথা থাকে গতিকে তিনিওটা দিশতে আমি ভাবোঁ এইবাৰ আগবাঢ়ি গ'লে নিশ্চিত সফল হ'ব আৰু আপোনালোকে দেখিছে যে অধিৱেশনৰ ঠিক আগে ইয়াত আৰু কিছুমান ষড়যন্ত্ৰ চলিছিল বিশেষভাৱে আমাৰ আদিবাসী ভাইসকল এতিয়া এটা বিশেষ পৰিস্থিতিত তেওঁলোকে এটা ৰাজনৈতিক সংগ্ৰাম আগুৱাই নিব বিচাৰিছে গতিকে সেই সংগ্ৰামখনক অলপ বিপথে পৰিচালিত কৰাৰ কিছু কৌশলী মানে স্থিতি আমি দেখা পাইছোঁ যিয়েই নহওক আজি যিসকলক দায়িত্ব দিছে বিশেষকৈ আমাৰ জয়নাল আবানী ডাঙৰীয়া প্ৰফুল্ল বৰগুণ ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত মই ভাবোঁ অৱৰক্ষা সমিতি শক্তিশালী হ'ব আৰু বিটিচি ৰাইজৰ স্বাৰ্থত তেওঁলোকৰ অধিকাৰ মৰ্যাদাৰ প্ৰশ্নত নিশ্চিতভাৱে তেওঁলোকে কাম কৰি যাব প্ৰথমতে আপোনালোকক কৈছোঁ যে বিজনীত এটা শক্তিশালী স্থিতি এটা ইতিমধ্যে হৈছে আৰু মই সিদিনাও কৈছোঁ আজিও কওঁ যে এইবাৰ বিজনী বিশেষভাৱে প্ৰবল সম্ভাৱনা ক্ষেত্ৰ হৈছে বিজনীত এতিয়া যিটো সমীকৰণ এইমতে যদি হয় আমি 200% এইবাৰ জিএছপিয়ে উমৈহতীয়াভাৱে যুঁজি কিনে এই সমষ্টিটো উলিয়াব পাৰিম আৰু অভাৰঅল আমি যি 13টা 14টা 15টা চিট আছে বিটিচিৰ তাত আমি আশা কৰিছোঁ কমেও 5টা সমষ্টি আমি জিকিব পাৰোঁ খেলাটো আমি প্ৰায়খিনিতে খেলিম